हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौबो बरायबावनायजों लोगोसे गोदान साख्रिनि आपडेट लाना फैबावलायबाय बेनो जाबाय कन्ट्रेक्चुवेलसो जागोन दा बे डिपार्टमेन्टआ फाइनेन्स डिपार्टमेन्टआव नोंथांमोना आसाम गभर्नमेन्टनि आन्डारावनो खामानिखौ मावनो मोनगोन साख्रिखौ कन्ट्रेक्चुवेल महरै आरो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामबा इमेलजोंसो खालामनांगौनो एप्लिकेसनखौ नोंथांमोना इमेलजों सेन्ड खालामना हरनांगोन बेनिफ्राय जुदि नोंथांमोना डाइरेक्ट सिलेक्शनबो जानो हागौ जुदि केन्डिडेटआ खमब्ला नाथाय बारा जायोब्लासो इन्टारभिउ एबा एग्जामखौ लागोन होनना बुंदों अफलाइन नङाबा अनलाइन लागोन होनना बुंनाय दङ दा बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ गासैखौबो नायलांजोबदो गासैबो डिटेल्सखौनो मोनजोबगोन डाइरेक्ट सिलेक्शनबो जानो हागौ दा बेनिफ्राय मान्थलि सेलारिया जोबोर बुरजा 25,000निफ्राय जागायनानै 2,15,000 पार मान्थ नोंथांमोना मोनगोन दा बेनिखायनो जों नायनोसै गोबाव खालामला अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै तो लोगोफोर चेनेलाव नोंथांमोना गोदानै फैदोंबा मोजां मोनोबा लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना लानो दाबाव मानोना गोदान साख्रिनि आपडेटखौ नोंथांमोना मोनग्रोबाय थागोन बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दायो लोगोफोर आं अफिसियेल वेबसाइटआव फैखाबाय नोंथांमोनाबो भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ मोनगोन आं होखाजोब्बाय बेयाव फैनानै गासैखौबो नायनो हागोन दा बेयाव नै माखासे दङ जेरै बेयाव माखासे गाइडलाइन्स दङ बेनो जाबाय आसाम ससाइटि फर कम्प्रिहेन्सिभ फाइनान्सियेल मेनेजमेन्ट सिस्टेम जों बेनि खामानिखौ मावनो मोनगोन बे आन्डाराव आरो दा बेयाव गोबां स्किम थायो जों स्किमनि खामानि मावनांगोन साख्रि मोनोब्ला जेरै अरुणोदय बेनिफ्राय दङ सयाम थ' बायदि बायदि दङ गासै मोनबा थायो नोंथांमोना बेखौ मिथिजोबगोन अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामबा दा बेनिफ्राय जोङो नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन सोर एप्लाइखौ खालामनो हामारगोन दा बेनिखायनो नोंथांमोना फर्मखौबो मोनगोन फर्मखौ नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिपसननिफ्रायनो डाउनलड खालामदो बेनिफ्राय फिलआप खालामनानै नोंथांमोना सेन्ड खालामहरदो इमेलजों थ' बेखौ जों नायनोसै दानि अफिसियेल नटिफिकेसन सोर एप्लाइ खालामनो हायो थ' बेयाव आं डाउनलड खालामसै दा नोंथांमोनाबो डाउनलड खालामना लानो हागोन डिसक्रिपसनाव दङ दा नै बे अफिसियेल नटिफिकेसन 30 जुलाइआवसो पाब्लिश जादों बेनिफ्राय लास्ट डेटआ 16 आगष्टसिम थागोन बारा गोबाव टाइम गैया नोंथांमोना इजियावनो एप्लाइ खालामनो हायो इमेलजों सेन्ड खालामदो बेनिफ्राय दानिया नायनोसै पजिसना मा दङ बेनिफ्राय सेलारिखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुबाय थागोन दा फार्स्टआव दङ टीम लिडार बेयाव सेलारिया 1,50,000निफ्राय जागायनानै 2,15,000 पार मान्थ मोनगोन बेनिफ्राय लिगेलावबो एखेयानो लिगेल एक्सपार्ट दा बेंकिं एक्सपार्ट दङ दा बेंकिंआव नोंथांमोना 95 मोनदों 1000 जागायनानै थ' नोंथांमोना बे सेलारिखौ नायजोबदो आं बेखौ बुंबाय थाला दा बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव डमेन एक्सपार्ट दङ बेनिफ्राय 5आव दङ ट्रेनिं एन्ड कअर्डिनेसन एक्सपार्ट दङ बेनिफ्राय 6आव दङ आईटी सापर्ट एसोसिएट 7आव दङ ग्रिभेन्स बेनिफ्राय 8आव दङ माल्टिटास्किं एसिस्टेन्ट सबसे फिसासिन सेलारिया जाबाय बेनो जाबाय 20,000निफ्राय जागायनानै 25,000सिम नोंथांमोना मोनगोन जायफोरा साख्रिखौ मोनो कन्ट्रेक्चुवेलबाबो दा बेनिफ्राय जों थांसै गाहायाव माबोरै एप्लाइ खालामहरनांगौ बेनि अफिसियेल वेबसाइटआ नैबेनो नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों नैबाव नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन दा बेनिफ्राय जों गाहायाव थांबावनोसै दा गाहायाव फैनाय लोगो लोगो मारै नै बेयाव दङ नोंथांमोना लास्ट डेटखौ मोनखादों 16 आगष्ट दा बेनिफ्राय माखासे बेकग्राउन्ड होनाय दङ बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव डाउनलड खालामनानै नायजोबदो PDF फाइलखौ दा बेखौ आं बुंथ'ला दा नोंथांमोना सेलारिखौ जिखुनु जाया आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनगोन आरो खामानिया स्किमनि सायाव जागोन होननानै बेयाव लिरनाय दङ आरो दा बेखौ नोंथांमोना नायदो दा बे मोनसे सर्स अफ फान्ड्स आरो दा बे मोनसे स्टेटनि बाजेट नोंथांमोना साख्रिखौ बिनि आन्डाराव खामानिखौ मावनांगोन फाइनान्स डिपार्टमेन्टनि आन्डारावनो दानिया बेयाव माखासे नै नोंथांमोना बेयाव नाम्बार 4आव नुनो मोनदों थ' बेयाव माखासे गाइडलाइन होनाय दङ आरो दा फार्स्ट सबसे देरसिन पस्टआ जागोन डाइरेक्टर थायो डाइरेक्टरनि आन्डाराव टिम लिडार थागोन दा बेफोर मोनसे प्रजेक्ट नालाय थ' बेबादि मोनसे थायो दा बेनिफ्राय क्वालिफिकेसनखौ नायनोसै जे एप्लाइ खालामबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ दा अनलाइन एप्लाइ खालामनायनिखौ नायदो बि नाम्बाराव दङ दा अनलाइन एप्लाइ खालामबा नोंथांमोना इमेलजोंसो सेन्ड खालामनांगोन नैबे दङ नै एड्रेस होनाय दङ नोंथांमोना बेयाव हरनांगोन आरो आङो एड्रेसखौ लिरना होबाय डिसक्रिपसनाव बेनिफ्राय मा खालामनांगौ नोंथांमोना बेनो जाबाय नोंथांमोना एप्लिकेसनखौ फिलआप खालामनानै जोङो सेन्ड खालामनांगौ बेनिफ्राय साबजेक्टआव लिरनांगोन एप्लिकेसन फर दा पस्ट अफ होननानै नों जेराव खालामगोन एप्लाइ बेखौ लिरना होदों दा बेखौ क्लियार खालामबाय दानिया जों थांसै नेक्स्टआव दानिया जों क्वालिफिकेसन नायनोसै गोबाव खालामब्ला जोङो क्वालिफिकेसन नायखानोसै सोर एप्लाइ खालामनांगोन मा पस्टआव थ' जों एसे गाहायाव थागोन एसे गाहायाव मोनगोन लोगोफोर एसे गाहायाव बोख्लायनानै जोङो गासैबो डिटेल्सखौ नायनो हायो अब्ला जों बेयाव नुनो मोनबाय टीम लिडाराव जोंनि क्वालिफिकेसना जानांगोन लोगोफोर मास्टार डिग्री बिजनेसाव नोंथांमोना फरायनाय जानांगोन अब्लासो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन बैसोआ 45 इयार्ससिम हायो बेनिफ्राय नोंथांमोना बाराब्ला हानाय नङा दा बेनिफ्राय जों सेकेन्डआव फैबाय लिगेल एक्सपार्ट दा बेयाव जोंहा मिनिमाम
बेचलर डिग्री ल' पास खालामनाय जानांगोन LLB पास खालामनाय जानांगोन अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन बैसोआ 40 इयार्ससिम दङ बेनिफ्राय नेक्स्टआव थांनोसै दा नेक्स्टआव फैबावबाय जों माखासे मोनबावगोन दा बेंकिं एक्सपार्टआव नोंथांमोना मिनिमाम बेचलर डिग्री पास खालामनाय जानांगोन जायखिजाया स्ट्रिमनि गैया ग्रेजुवेट जाब्लानो एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय एक्सपिरियेन्स बिनाय दङ 5 इयार्स नोंथांमोना दङब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दानिया जों थांसै नेक्स्टआव डमेन एक्सपार्ट DBT आरो बेयाव नोंथांमोना मास्टार डिग्री पास खालामनाय जानांगोन नोंथांमोना आरो 40 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय गाहायाव थांबावसै दानिया क्वालिफिकेसन नायबावसै दा ट्रेनिं एन्ड क'र्डिनेटराव दङ नोंथांमोना मिनिमाम ग्रेजुवेट जायोब्लानो बेयाव एप्लाइ खालामनो हायो जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुवेट जादोंब्लानो एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर बेनिफ्राय बैसोआ 40 इयार्ससिम बेनिफ्राय एक्सपिरियेन्सआ एटलिस्ट 3 इयार्स एक्सपिरियेन्स बिनाय दङ आरो नोंथांमोना बेबायदि दङब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दानिया नेक्स्टआव थांबावनोसै IT सापर्टआव नोंथांमोना मिनिमाम बेचलर इन्जिनियारिं पास खालामनाय जानांगोन नोंथांमोना अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय MCA दङब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दानिया जों थांसै बैसोआ 35 इयार्ससिम दा बिनिया ग्रेभेन्सआव नायनोसैलाय दा जों बेयाव नायोबा आरोबाव बेयावबो ग्रेजुवेट बिनाय दङ लोगोफोर बेनिफ्राय 40 इयार्ससिम जायखिजाया ग्रेजुवेट नोंथांमोना पास खालामदोंबा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन दानिया जों लास्टआव फैनोसै फिसासिन पस्टआ जाबाय माल्टि टास्किं एसिस्टेन्ट बेयाव जोङो जायखिजाया ग्रेजुवेट जायोब्लानो एप्लाइ खालामनो हागोन स्ट्रिमनि खोथा गैया बेनिफ्राय बैसोआ 30 इयार्ससिमल' एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिफ्राय एक्सपिरियेन्स बिनाय दङ लोगोफोर 3 इयार्स एक्सपिरियेन्स बिनाय दङ आरो अफिस वर्क्स नोंथांमोना अफिस वर्क्स मावनाय दङब्ला जिखुनु जाया अफिसाव खामानि मावनाय दङब्लानो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जानांगौ क्वालिफिकेसना एसे हाइ लेभेल नांगौ अब्लाबो नोंथांमोना डाइरेक्ट सिलेक्सन जागोन जायफोरा नोंथांमोना मोजां फरायनाय दङ आरो कन्ट्रेक्चुवेला जाबाय 1 इयार नाथाय उनाव बारायबावगोन होनना बुंदों पारफरमेन्सखौ नायनानै जुदि नोंनि पारफरमेन्सआ मोजांब्ला बेखौ उनाव एक्सटेनसन खालामखायो कन्ट्रेक्चुवेला थ' बेनोसैमोन लोगोफोर फाइनान्स डिपार्टमेन्टनि आन्दाराव कन्ट्रेक्चुवेल साख्रि फैदोंमोन दा नोंथांमोना जायफोरा गोरोबबाय एप्लाइखौ खालामदो बेनिफ्राय फुल अफिसियेल नटिफिकेसन नायनोब्ला दङ भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना चेक खालामनानै लादो